खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आइजोफोरनि थाखाय गोग्गाथाव आरो गासै बर'फोरनि थाखाय गोजोनथाव बे गोजोनथाव रादाबखौ होफैदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा राभा हासं अट'नमास काउन्सिला 2021-22 मायथाइनि बगिजारि बाय बान्थाखौ होनो थाखाय डक्टर अनजालि दैमारि बिथांखौ सायख'दों आइजोफोरनि आरो समाजनि हाबा मावनायनि थाखायनो बे बान्थाखौ होनो थाखाय डक्टर अनजालि दैमारि बिथांखौ सायख'दों आरो बे बगिजारि बाय बान्थाखौ गाबोन अदेबानि 75थि भारतनि उदांस्रि सानाव बिथांनो गथायगोन राभा हाजं अट'नमास काउन्सिला बगिजारि बाय बान्थानि थाखाय डक्टर अनजालि दैमारिखौ सायख'नायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा गसाइगावनि कसुगाव गुदि देहा फाहामसालियाव जोनोम आरो थैनायनि फोरमान बिलाइ दिहुननायनि मुङाव दुखुथिया सुबुंफोरनिफ्राय रां लानायनि दायाव कसुगाव गुदि देहा फाहामसालियाव साख्रि मावग्रा जिबन मालिकखौ सासपेन्ड खालामबाय थैनाय आरो जोनोमनि फोरमान बिलाइ दिहुननायनि मुङाव रां लानाया ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा राहा लाबाय बिथां अरुप कुमार देआ फोरमायथिदों दि रां जाख्ल'नायनि सायाव राहा लानो थाखाय जइन्ट डाइरेक्टरजों सावरायनाय जादोंमोन आरो बेनि हेंथा राहा लानो थाखाय लिरहरनाय जादोंमोन गोरिब दुखुथिया सुबुंफोरनिफ्राय थैनाय आरो जोनोमनि फोरमान बिलाइ दिहुननायनि मुङाव रां लानायनि दायाव रां जाख्ल'ग्राखौ 6 दाननि थाखाय सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो बेनि थाखाय 16 अक्ट'आव अफिसियेल अर्डार ओंखारगोन होननानैबो बुंथिदों बिथां अरुप कुमार देआ नांनायनि गोबां फरायसालि थायोब्ला फरायसालिया सार्भाइभ खालामनो हाया जेंनासो खालामो बे खोथाखौ बुंथिदों प्रमद बर'आ आसाम सरकारा आसामाव फरायसालिफोरखौ आरो सोरखारि खालामला होननानै जि थांखि लादोंमोन बेनि उनावनो आसाम सरकारा लानाय बे थांखिया बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाजों सोमोन्दो दंना गैया बेनि सायाव रोखा खालामनानै होनो थाखाय आसाम सरकारखौ खावलायबोबाय थादोंमोन बेनि सायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा मा फोरमायथिदों फै जों बेनि सायाव मिथिनानै लानि बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा जेराव बिटिआरनि भेन्सार स्कुल आरो कलेजफोरखौ सोरखारि खालामनायनि खोथा दंमोन बेखौ लानानै सावरायगोन आरो सोरखारा बेनि सायाव थाबैनो मोजां थांखि लागोन लोगोसे बे सावरायलायनायाव जि कन्डिशन एप्लाइ जागोन बियो जाखागोन बेनि अनगायैबो आसामनि 2017 मायथाइनि जि आयेन बेनि गेजेरजों फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिया जोब्बाय जायफोर फरायसालिफोरा आसामनि 2017 मायथाइनि आयेननि सिङाव दङ बेफोर फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जागोन आरो जायफोर आसामनि 2017 मायथाइनि आयेननि बाहेरायाव दङ बेफोर फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जानाय नङा बे खोथाखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया बुंथिदों नाथाय आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया बुंथिनाय बेफोर खोथाजों आसामनि केबिनेटआव लानाय थांखिया बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाजों सोमोन्दो दंना गैया बेयो रोखा जायाखै बायदिखौ नुहरदों बेनिखायनो बेनि सायाव रोखा जाबावनो थाखाय प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामदोंमोन जेराव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों भेन्सार स्कुल आरो कलेजफोरखौ सोरखारि खालामनाया सिगांबो रोखामोन आरो दाबो रोखा नाथाय फरायसालिफोरा निड बेस एबा गोनांथार जानो नांगोन आरो माखासेया क्राइटेरियाजों गोरोबनो नांगोन आसामाव गोबां भेन्सार स्कुल आरो कलेज दङ नाथाय माखासेया क्राइटेरिया फुलफिल खालामा होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर'आ लोगोसे नांनायनि बारा फरायसालि थायोब्ला फरायसालिया सार्भाइभ खालामनो हाया जेंनासो खालामो होननानैबो बुंथिबावो बिथाङा मख'नो गोनांदि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा क'क्राझाराव दावबायफैदोंमोन जेराव बड'लेण्डनि सोलोंथाइनि जेंनानि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ लोगोसे प्रभिन्सियेलाइज कलेजफोरनि जेंनानि सायाव सावरायनाय जादों जेराव बांसिन कलेजफोरनावनो इनफ्रास्ट्राक्चारनि जेंना आरो माखासे कलेजफोराव स्टाफनि जेंना दङ बेफोर जेंनानि सायाव थाबैनो राहा लागोन होननानैबो फोरमायथिबावदों प्रमद बर'आ फैगौ 2025 मायथाइनि गेजेरावनो बनसुनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड मोननायनि आसा दं बे खोथाखौ फोरमायथिदों बनसुनि फोसावदिं नेहाथारि बिमल बसुमतारिया मख'नो गोनांदि थांनाय 8 आगस्टआव ब्रैथि खेबनि थाखाय आलादा बड'लेण्ड दाबि खालामनो थाखाय दिल्लीयाव थांनाय बनसुनि सोद्रोमाफोरखौ बरायदों क'क्राझार जिल्ला बनसुआ बे बरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिदों दि मिरु सोरखारा 2025 मायथाइनि सिगां भारतआव मोनजि गोदान रायजो सोरजिनायनि थाखाय जि पलिसि खालामनायनि खौरां मोनबाय थादों बेयावनो सा सानजा भारतनिनो बयनिख्रुइबो गोजामसिन दाबि आलादा बड'लेण्डनि दाबिखौबो सोफाजाबगोन आरो फैगौ 2025 मायथाइनि गेजेरावनो आलादा बड'लेण्डआ जाफुंजागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथि बिथाङा बेनि अनगायैबो दिल्लीयाव ब्रैथि खेबनि थाखाय आलादा बड'लेण्ड दाबि खालामनायाव गोजोननाय मोनदों जेराव भारत सरकारनि गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोर आरो माखासे मन्थ्रिफोरखौ लोगो हमदों जेराव बिथांमोनहा आलादा बड'लेण्डनि थाखाय नाजाबाय थानो खावलायदों आरो नाजाबाय थायोब्ला सानसे मोनगोन होननानै खोथा बुंथिदों होननानै फोरमायथिदों
बेनि अनगायैबो ब्रैथि खेबनि बड'लेण्ड दाबि खालामनो थाखाय दिल्लीनि जन्तर मन्तराव बाहागो लानाय गासैबो रायजो राजाफोर, बनसुनि मिरु आरो जिल्लानि मावथिफोर, लोगोसे फरायसुलिफोरखौ सोमावसारनायाव मदद होनानै जाफुंसार होनायनि थाखाय साबायखर बावहरदों आरो बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बड'लेण्ड दाबि खालामनाया थाथ'दोंमोन, जायखौ लानानै गोबां सुबुंफोरानो गोनो गोथो साननाय दंमोन। दा रावबो रायजो राजाफ्रा गोनो गोथो जायालासे जाहाथे गोसो गुदुङै मदद होयो बेनि थाखायबो खावलायहरो बनसुनिफ्राय। मानसि गोमानायनि रादाब। क'क्राझार जिल्लानि फारौगुरि गामिनि बबि औवारिनि फिसाज्ला मिथिंगा औवारिया गोमानानै दङ। थांनाय 7 आगस्ट रबिबारनिफ्रायनो गोमानानै दङ 20 बोसोर बैसोनि मिथिंगा औवारिया। फोरमायथिनाय बायदिब्ला मिथिंगा औवारिया गुवाहाटियाव खामानि मावनो थायोमोन आरो बिथाङा थांनाय 7 अक्ट'आवनो न' फारसे फैनो थाखाय गुवाहाटिनिफ्राय ओंखारबोदोंमोन। नाथाय दिनैसिमबो बिथाङा न' फारसे सफैयाखै। बिथाङा बहा दङ बेनि सायावबो न'खरनि सुबुंफोरा जेबो गुमुर गैया। बेनि थाखायनो सोरबाफोर बिथांनि सोमोन्दै मिथियोब्ला खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। जानबुं नाम्बारा 6001119287। आसामनि सोलोंथाइ बिफाननि गोदान मोनसे थांखि। दानिया सोरखारि फरायसालि एबा आदर्श बिद्यालयाव फरायनाय फरायसाफोरा दान मोनफ्रोमबो होनो नांगोन 300 रां। आसामनि सोलोंथाइ बिफाना सावरायलायनानै मोनसे थांखि लादों आरो बेनि थाखाय मोनसे नटिसबो फोसावदों। नटिसनि बायदिब्ला मोनफ्रोमबो आदर्श बिद्यालयाव फरायनाय फरायसाफोरा दान मोनफ्रोमबो 300 राङै होनो नांसिगोन। खालि रांखान्थि लोरबां थाखोनि फरायसाफोर एबा बिपिएल न'खरनि फरायसाफोराल' रां होनायनिफ्राय रेहाय मोननो हागोन। नाथाय दान मोनफ्रोमबो फिस होनाङिफोरनि सिटखौ 20% फरायसाफोरनि थाखायल' रिजार्भेसन खालामनानै होदों। बेराफारसेथिं आसामनि सोरखारि फरायसालि एबा आदर्श बिद्यालयाफोराव फरायसाफोरनिफ्राय दान मोनफ्रोमबो फिस लानो थाखाय आसामनि सोलोंथाइ बिफाना जि थांखि लादों बेयो भारत संबिजिराव सोलोंथाइखौ लानानै जि मोनथाय होखादों बेखौ सिफायनाय जादों ना जायाखै होननानै सोंथि खालामदों आसाम रायजिक शिक्षा सन्मिलननिफ्राय। भारत संबिजिराव जोंनो सोलोंथाइखौ जोनोमनि मोनथाय हिसाबै होखानाय दंखायो। बेनि अनगायैबो भारत सोरखारा 14 बोसोरसिम बेसेन नाङालासे सोलोंथाइ होनाय आरो बयनोबो सोलोंथाइ होथारनांगौ एबा फ्रि एन्ड कम्पालसारि इडुकेसन होनांगौ होननानै जि खोथा बुंथिबोबाय थादों। नाथाय आसाम सोरखारा सोलो खालामनानै पाब्लिक आरो प्राइभेट पार्टनारशिप पलिसि बाहायनानै सोरखारि फरायसालिफोरनिफ्राय रां लानायनि सिस्टेम बाहायनो नागिरदों होननानै बुंथियो बिथाङा। बेराफारसेथिं आदर्श बिद्यालयाव फरायनाय फरायसाफोरनिफ्राय दान मोनफ्रोमबो रां लानो थाखाय थांखि लानायनि सायाव डक्टर रनज पेगु बिथाङा बुंथिदों दि फरायसालिफोरा कमप्लिटलि एबा आबुङै सोरखारि नङा, कमिउनिटि इनस्टिट्यूशनसो, बेनिखायनो कमिउनिटि रलखौ बारायहोनो नाजादों। सोलोंथाइ बिफाना फरायसालिफोरनो जि मुवा बेसाद नांगौ बेखौ होखागोन, नाथाय बयनिफ्रायबो मदद हास्थायदों होननानै फोरमायथियो बिथाङा। प्रमद बर'आ बर' अबर'नि राजखान्थि खालामनो नाजादों नामा? सिगांनि समाव हाग्रामा महिलारिनि नियम बायदि प्रमद बर'आबो खालामनो नागिरदों नामा? बे सोंथिखौ खालामदों अल बिटिआर भेन्चार एलिमेन्टारि टिचार्स एस'सिएशना। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 28 जुलाइआव काहिलिपारा एलिमेन्टारि इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे अर्डार ओंखारदों, जाय अर्डारनि गेजेरजों बिटिआरनि बर' बिजोंनि भेन्चार एलपि आरो एमइ फरायसालिफोरनि डाटा बुथुमनो थाखाय बिथोन हरदों। बेनि अनगायैबो थांनाय 11 अक्ट'आवबो बाक्सा जिल्लानिफ्रायबो अर्डार ओंखारदों, जायखौ लानानै दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों अल बिटिआर भेन्चार एलिमेन्टारि टिचार्स एस'सिएशननिफ्राय। मानोना बे अर्डाराव खालि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि डाटाखौल' बुथुमनो थाखाय बिथोन हरदों, जेराव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि गासैबो भेन्चार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खोथा दं। बेयाव बिजोंनि खोथा जेबो मख'नाय गैया। बिटिआरनि बायजोआवसो खालि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय आरो बिटिआरनि बायजोनि कलेजफोराव बर' बिफानाव लेक्चारारफोरनो एपइन्टमेन्ट होनायनि खोथा दङ। नाथाय बिटिआरआवनो खालि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि डाटाखौल' बुथुमनो थिननायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे हाग्रामा महिलारिया सिगांनि समाव जि आयेन खालामदोंमोन बेबायदिखौ प्रमद बर'आबो खालामनो नागिरदों नामा होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावो दि जायनाखि प्रमद बर'आ गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव जेबो फारागथि खालामा, बर' अबर'नि खोथा गैया, गासैबो जयैनो दावगालांगोन होननानै खोथा बुंथिदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ खुगाजों मोनसे बुङो आरो खामानिखौ मोनसे मावो, बियो अर्डार ओंखारनायजों रोखा जाबाय होननानै बुंथियो आरो बेबायदि मोननै मोखां लानानै राजखान्थि खालामनायखौ सोंखारियो होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो प्रमद बर'आ बर' अबर'नि राजखान्थि खालामनो नाजादों नामा होननानैबो सोंथि खालामबावो। बेफोर जेंनानि सायाव 20 अक्ट'नि गेजेराव जेबो राहा लायाबा मोन 14 आफादा ज' लोगो नांनानै सोमावसारगोन होननानैबो बुंथियो अल बिटिआर भेन्चार एलिमेन्टारि टिचार्स एस'सिएशननिफ्राय। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावोदि बेफोर जेंनाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजोंबो सावरायनाय जादों आरो बिथांमोनहा मोनसे आसा होदों होननानैबो फोरमायथिबावो।
उदांस्रि साननि सिगां सिगां गोबां गुलिजों लोगोसे बेरफ्रुग्रा मोननो हादों। मेघालयानि सानजा गार' हिल्स जिल्लायाव हाग्रायाव दोनखुमानायनिफ्राय गोबां बेरफ्रुग्राजों लोगोसे गुलि हमनो हादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला उइलियाम नगर पुलिस थानानि सिङाव थानाय फिलगंग्री ओनसोलाव अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो हाग्रानिफ्राय गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा आरो गुलि हमनो मोन्दों। बेफोरनि मादाव गर 79 एन्टि एयारक्राफ्ट लाइभ एमुनिशन, गर 175 गोथां गुलि, मोन 10 डिटनेटर, 250 ग्राम जिलेटिन आरो बेनि अनगायैबो माखासे। हमनो मोननाय बेफोर गासैखौबो गार' नेशनेल लिबारेशन आर्मिनि होननानै सन्देह खालामनाय जादों। मोनसे फरायसा आफादखौ दैदेननो थाखाय दैदेनगिरिया बैसो जेसेबांखि जायाथों मानो फरायसा जाथारनो नांगौ। बे खोथाखौ बुंथिदों इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम (UTOA) निफ्राय। इन्टारनेशनेल इयुथ डेखौ लोब्बा लाखिनानै UTOA नि खौरांगिरि मेल बिथाङा बुंथिदों दि भारतआव 66% लाइमोनफोर। लाइमोन बुङोब्ला गुगोलनि मथे 13 निफ्राय 35 बोसोर बैसोनि गेजेराव। आरो जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गाव गावनि बिबानखौ मोजाङै मावलाङो, मानोना बिथांमोनहानो गाबोननो हादोरखौ सालायगोन होननानै बुंथि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि 35 बोसोरनि बांसिन सुबुंफोरा फरायसा आफादनि दैदेनगिरि जानो नाङा। फरायसा आफादनि दैदेनगिरि जानोबा बैसो जेसेबांखि जायाथों मानो फरायसा जाथारनो नांगौ। सोरबा लेक्चारार, साख्रि मावग्रा, फालांगिरि एबा फरायनायजों जेबो सोमोन्दो गैयैफोरा फरायसा आफादनि दैदेनगिरि जानो नाङा होननानै बुंथि बिथाङा। लोगोसे जोंनि लाइमोनफोरा हारि सिबिनायनि जि खामानि मावगासिनो दङ बेखौ मावलांबाय था होननानैबो खावलायो UTOA निफ्राय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।